हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ भिडिअनि टाइटेल आरो बिनि थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं नोंथांमोननो दिनै किसान क्रेडिट कार्डनि सोमोन्दै खोन्थागोन। बे किसान क्रेडिट कार्डनि लननि सोमोन्दै खोन्थागोन। बेखौ जाय बिथांमोना लानो गोसो बेखौ लानो हागोन। बेखौ 50,000निफ्राय 3 लाखसिम मोनगोन। जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय बियो लनसो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों आं बिदिनो साख्रिफोरनि रादाब आरो गोदान स्किमफोरनि रादाब आरो स्कलारशिपफोरनि रादाब हगारबाय थायो। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान भिडिअ साख्रिनि रादाब, स्कलारशिपफोरनि रादाब आरो गोदान स्किमफोरनि रादाब हगारबाय थायोबा नोंथांमोना गिबिसिन नायनानै बयनिख्रुइबो लाब खालामफिननो हायो। बियो अफिसियेल PDF फाइल, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जाय बिथांमोना किसान क्रेडिट कार्ड लन लानो गोसो बिथांमोना बे लनखौ एप्लाइ खालामनो हागोन बिजनेसनि थाखाय। बेखौ आबादारिफ्राल' मोनगोन। बेखौ बोरै मोनगोन, बेसेबां पार्सेन्ट सुद होनांगोन, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना बे फर्मखौ अबेहाय मोनगोन आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। आरो बेखौ बोरै फिलआप खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गिबियाव नोंसिनि जायखिजाया ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। बेनि उनाव नैबे गोजौ 3 डट नुनायाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बे डेस्कटप साइड्सआव होनानै लागोन। बेनि उनाव नोंथाङा गुगोलाव टाइप खालाम, PM किसान टाइप खालाम। बिदि टाइप खालामनायनि उनाव नोंथाङा गुगोल सार्च बाराव सार्च खालाम। सार्च खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि अफिसियेल वेबसाइट फैगोन। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयावनो एप्लाइ खालामनांगोन। दानिया बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव नुदों बे फर्मखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे डाउनलड KCC फर्माव बेयाव डाउनलड खालाम। बेयाव आं डाउनलड खालामखानाय दं। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो। अब्लानो नोंथांमोना बेखौ बेबायदि फर्म फैगोन। बियो अफिसियेल फर्म। बेयाव नोंथांमोना नुदों नेम अफ बेंक, ब्रान्च टु दा मेनेजार, बेयाव नोंथांमोना नुखादों बेयाव बेंकनि नाम होदो आरो बेयाव मा ब्रान्च आरो मेनेजारनि टु दा मेनेजार अफ स्टेट बेंक बेफोरबायदि होदो। नोंथांमोना बेयाव नैबे फार्स्टनिखौ अफिसा फिलआप खालामगोन आरो नोंथांमोना बेयाव नैबेयाव नोंथांमोननि मोजाङै नायनानै टाइप खालामबानो नोंथांमोना आखर मोजांजों लिरबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना आरो नोंथांमोना इन्सुरेन्स लानोबा बेयाव इन्सुरेन्सबो मोनबावगोन। फर एग्जाम्पल बोसोराव 12 थाखा दाननाय बेफोरबायदि नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो बे PDFनि लिंक एबा वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। दानिया बेयाव जों मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नैबे स्टेट बेंक अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयावबो नायनो हागोन। बेयाव नुखादों किसान क्रेडिट कार्ड। बेखौ नोंथांमोना मा जेन'बा एलिजिबिलिटि होनाय दं बेयाव बेखौ मोननो थाखाय मा एलिजिबिलिटि नांगोन बेयाव नायनो हागोन। एलिजिबिलिटियाव नोंथांमोना नुदों अल फार्मार्स इन्डिभिजुवेल एन्ड जयेन्ट काल्टिभेटर अनार्स होदों बेयाव। आरो बेयाव नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आं बिनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ बे नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। डकुमेन्ट्स रिक्वायरमेन्ट होनाय दंखायो बेयाव। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव बिदि फैगोन दुलि फिल इन एप्लिकेशन फर्म होनाय दं। नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्म आं दहाय खोन्थानाय फर्माव नोंथांमोना साफा आखर मोजाङै फिलआप खालामनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथाङा जायखिजाया मोनसे बेयाव होनायखौ होबानो जाबाय। भटार कार्ड नङाबा पेन कार्ड नङाबा पासपर्ट नङाबा आधार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स होबाबो नोंथाङा जागोन। आइडि प्रुफ हिसाबै दानिया नोंथाङा एड्रेस प्रुफ हिसाबै जायखिजाया बेयाव थानाय मोनसे भटार कार्ड नङाबा पासपर्ट नङाबा आधार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स होबानो जागोन। दानिया नोंथाङा बे फर्मखौ बाहाय साबमिट होनांगोन। जुदि नोंथाङा लन लानो गोसोबा बे किसान क्रेडिट कार्डखौ लन लानो थाखाय नोंथाङा जायखिजाया नोंनि बेंक नोंथांनि खाथियाव थानाय बेंकआव बे फर्मखौ लानानै आरो बेफोर डकुमेन्ट्सखौ लानानै नोंथाङा थांबानो जाबाय। बेयाव बेसेबां बे लनखौ बेसेबां पार्सेन्टआव इन्टारेस्ट सुख'नांगोन बेखौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नोंथांमोना जुदि बुजियाखैबा आं मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थाबावगोन। आं जास्ट बेखौ इनफरमेसननि थाखायल' खोन्थादों। जुदि सोरबाफोर बिजनेस खालामनो थाखाय गोसो दंब्ला नोंथांमोना फैसाफोर गैजेनाबा बे लनखौ लानानै बिजनेस मावनो हागोन। नोंथांमोना मोनसे ATM कार्ड मोनखागोन। फ्रि ATM डेबिट कार्ड मोनखागोन। स्टेट बेंकआ होखागोन। किसान क्रेडिट कार्ड होनाय मोनसे नोंथांमोननो ATM कार्ड होखागोन। नोंथांमोना बेजोंनो बे फैसाखौ बख'नो हागोन। बे फैसाया 15 दिननि गेजेरावनो नोंनि कार्डआव हाबगोन। नोंनि एकाउन्टआव हाबगोन। नोंथाङा बेखौ नोंनि एकाउन्टआव बख'नो हागोन। जुदि नोंथाङा माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहर। आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय।